हेलो फ्रेंड्स खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन बरायना लाबाय दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गुड निउस लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंनि मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोना चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय थ' लोगोफोर जों बारा गोबाव खालामला बिदिब्ला भिडिअखौहाय स्टार्टिं खालामसै जोंहा NSP नि स्कलारशिपखौहाय जोंहा रेनुवेल केन्डिडेट्सफोराहाय मोनखांबायमोन नङा होमबा लोगोफोर जोंहा खय थारिखआव मोनदोंमोन जोंहा 15 नभेम्बर ना माबायावहाय मोनदोंमोन नङा होमबा लोगोफोर आंबो बारा गोसोआव गैला दा नोंथांमोननि थाखाय NSP स्कलारशिपनिफ्राय मोजां खौरां सफैदों आरोखि मोजां खबर जायफोरा फरायसा फरायसुलि स्टुडेन्टस फरायगासिनो दं आरो फरायनानै ओरैनो थानाय माने माबा स्टाडि रानिं फरायबाय थानाय आरोखि नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां आरोखि दा नोंथांमोननि थाखाय PM किसाननिफ्राय मोजां खौरां सफैदों दा नोंथांमोना जायफोरा रेनुवेल केन्डिडेट्स जायफोरा रेनुवेल खालामनाय स्टुडेन्टसफोरमोन बिथांमोनाथ' फैसाया पेमेन्टआहाय मोनखांबाय नङा होमबा दाख्लि बावैसो नभेम्बर मासावहाय 15 ना मामोन नभेम्बर मासनि बेवहाय मोनखांबाय नङा होमबा रेनुवेलफोरनियाहाय दा बेनिफ्राय जायफोरनियाहाय फ्रेश केन्डिडेट्स आं बिथांमोननिखौ खिन्थाहरनो सानदों बिथांमोननि पेमेन्टआहाय माब्ला हाबगोन दा जोंहा टकेन नाम्बार फैयोमोन ना बे टकेन नाम्बारा जोंना फैथ'वाखै दा बारा सम गैला जोंहा टकेन नाम्बाराबो फैनो हासिगौ दा बावैसोनो दा नोंथांमोननि स्कलारशिप पेमेन्टआहाय खय थारिखआव हाबगोन मा मासाव हाबगोन बेखौ आं खिन्थाहरनो सानदों जायफोरा फ्रेश केन्डिडेट्स नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय रेनुवेल्स केन्डिडेट्सफोरनियाहाय जोंहा 15 नभेम्बराव हाबदोंमोन नङा होमबा बेखौ नायबानो जाबाय दानिया जोंहा बेवहाय फ्रेश केन्डिडेट्सफोरनिखौ नोजोर होदो फ्रेश केन्डिडेट्सफोरनिया रेजिस्ट्रेसन डेटआ माब्लानिफ्राय जादोंमोन 1 एप्रिल 30 सेप्टेम्बरनिफ्राय जादोंमोन 30 सेप्टेम्बरसिम जादोंमोन आरोखि बेनिफ्राय इन्सटिटिउट स्कुल कलेज लेभेलफ्रावहाय 30 अक्ट'बरावहाय भेरिफिकेसन खालामदोंमोन बिनि उनाव 15 नभेम्बराव स्टेट जायनाखि जोङो गोजौ लेभेलनि आसाम जेन'बा स्टेट बेयावहाय 15 नभेम्बरावहाय भेरिफिकेसन जाबाय आरोखि बिनि उनाव नोंथांमोना नैबेयावखौबो नायनो हागोन रेनुवेलनिया 1 एप्रिल 30 सेप्टेम्बरसिम रेजिस्ट्रेसन जादोंमोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समावहाय आरोखि साबमिट खालामनाय समावहाय ओमफ्राय कलेज लेभेलजों ओमफ्राय स्टेट लेभेलजोंहाय 30 अक्ट'बराव रेनुवेलफोरना भेरिफिकेसन खालामजादोंमोन दा बेनिफ्राय बिथांमोननि पेमेन्टआहाय स्कलारशिप एमाउन्टआहाय माब्ला हाबदोंमोन 15 नभेम्बरावहाय नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन आरोखि बिनिफ्राय जोंहा फ्रेश केन्डिडेट्स दा फैबाय थानाय फ्रेश केन्डिडेट्सफोरनियाहाय दा खय थारिखआव हाबगोन बेखौ नायनानै लादो दा जोंहा नै डिसबार्समेन्ट अफ स्कलारशिप होनदों खय थारिखआव हाबगोन नो 31 डिसेम्बर दा 31 लास्ट डिसेम्बरावहाय बिथांमोना सोना हरगोन होननानै बेवहाय लिरना होदों दा डिसेम्बर मासाथ' जोबनो बारा गोबाव गैला नङा होमबा लोगोफोर बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा डिसेम्बर मासाव सोना हरमारोब्ला डिसेम्बर मासाव मोनमारोब्लाथ' ओरै निउ इयारनि थाखाय माखासे ट्रेभेलिं जार्नि खालामनोबो एसे सुबिदा मोनो माखासे गोसोनि रंजाखांनाय खुसि गोसोनि लुबैनायफोरखौहाय माबानो हायो जेरावखि जाया मानो जेन'बा नोंथांमोना गावनि खुसि बायदि लानो हायो आरो गोसोनि गोजोननायखौ दा 31 डिसेम्बरावहाय जोंहा स्कलारशिपनि पेमेन्टखौहाय फ्रेश केन्डिडेट्सफोरनिखौनो बुंदों दै आं लोगोफोर फ्रेश केन्डिडेट्सफोरनिखौल' बुंदों दा फ्रेश केन्डिडेट्सफोरनियाहाय 31 डिसेम्बरावहाय नोंथांमोनहा मोनमारोब्ला स्कलारशिपनि पेमेन्टखौ जोबोद मोजां नङा होमब्ला नोंथांमोननि थाखाय जायफोरा फरायसा फरायसुलि
जायफोरा स्टुडेन्ट दा रानिं स्टाडि फरायगासिनो दङ जायफोराहाय बिथांमोननि थाखाय मोजां खौरां बेनो 31 डिसेम्बराव जुदि मोनमारोब्ला मोजां जाबाय आरोखि दा टकेन नाम्बारा माब्ला फैगोन जों बेखौसो नेनांगौ जाबाय दा जोंहा टकेन नाम्बारा थाबैनो फैयोब्ला जोङो 31 डिसेम्बरावहाय पाक्का मोननायखौ लाखादो आरोखि दा जोंहा टकेन नाम्बारा माब्ला फैगोन जों बेखौसो मिन्थिया जोंहा टकेन नाम्बारा लेट फैयोब्ला जोंहा स्कलारशिपनि एमाउन्ट सोनाय डेट एन्ड टाइमाबो जोंहा लेट जानो हागौ दा बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो मिथिहरनाय जाबाय लोगोफोर दा नोंथांमोना मिन्थिबाय नङा होमबा जोंहा फ्रेश केन्डिडेट्सफोरना जायफोरा 2022-2023 बेनिफ्राय 2023-2024 सिजनावहाय फ्रेश एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि स्कलारशिप एमाउन्टआहाय 31 डिसेम्बराव मोनगोन जाहैबाय दा बिथांमोननि खोथा बिथांमोनहा 31 डिसेम्बरावहाय सोना हरमारगोन ना हरमारा दा बिथांमोनहासो मिन्थिसिगौ दा सोना हरोब्लाथ' मोजां दा नोंथांमोनहा नेना थालायबानो जाबाय बयबो दा मोनमारा मोनमारा 31 डिसेम्बरसिम नायबानो जाबाय जुदि जोंहा टकेन नाम्बाराहाय थाबैनो फैयो अब्ला जोंहा 31 डिसेम्बराव मोनखागोनखा बिनिफ्राय 31 डिसेम्बराव बिनिफ्राय जोंहा टकेन नाम्बारा थाब फैयाब्लासो जोंहा स्कलारशिपनि एमाउन्ट सोनायनि डेट एन्ड टाइमाहाय जोंहा लेट जागोन आरोखि बेनिखायनो नोंथांमोना 31 डिसेम्बरसिम नेनानै थाग्रोदो बेनिफ्राय नोंथांमोना टकेन नाम्बार फैयोना फैया 31 डिसेम्बरसिमनि गेजेराव नोंथांमोना नेनानै थालायबानो जाबाय आरोखि दा बेनोमोन लोगोफोर बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना होदो आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा चेनेलखौ गासैबो साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान आपडेट्स नोंथांमोनहा मोनबाय थानो हायो आरो सिगांग्रो नटिफिकेसन बेल आइकनखौबो नोंथांमोना अलाव होनानै ला जाहाथे नोंथांमोननिसिम सिगांग्रो भिडिअआ सौहैयो